फाइ मानजाखाय र थैजाक रोहन कुमातिरफ्रा ता संगे लखैतिरफ्रा बिनि ताबो गसा खरकताम दङ अ खरकतामनि अबस्था मेलाय जों जरख्लाय जों बरन नायखलनाय केबो करै अपनि बागै जों जिफ्रा मथांगै तासिनि लगे सिनि सारफाइजा जों जिसु फारे किसा सुबासु खायनाय ताइ हास्तिनि जत माइ गानां तिफ्रा सारनि दारां कयमो बरंनि जे अवस्था नङै किसा जतबो तिनि किसा सुबाहाला हामनाय बरंनि भबिष्यतनि बागै परा लेखानि बागै बा बरंनि तुंथै साथानि बागै ताइ जों जिसु जरा फारे जों भबिष्यतबो सुबानाय बेसिकली जे असराय रंनि ताबो जे बमा बफा करे बरंनि बेसिकली परासुनानि बागै बरंनि फ्यूचरनि बागै गोबांमा जोंजलफो फायमानो अ जोंजल जागा जतेन किसा किसा सुबा खला बरंनि भबिष्यतबो गाहामंनो हनि जों वानसुगो गोसोगनो तिनि खाथं खाजाकनि बिसिंतै जोंनि रफाया तिनि आरो सफायजाक तिनि गोबांमा वारियार्स रक तिनि चेयारमेन जत्तनो फायख्लाया हामबाय ब्रगनि नायकन मानि बिसिंतै जों किसासा रां तै माइरं दाल रक थक रक किसा सुबान हनि फायजा तो जों थाइमानो कयेक दिन आगे बिनि बमा थै थांमानि एरागे बिन बफा थैजा ब्रंनो नायकल नाय मते बरक्रै ताबो तो जों ब्रंनि फुलफिल खालामनो बोसोरखौ जों सायमियाखौ बाट जों ब्रंनो कर'नानि बागै बेबस्था जों बारहेले खालायनाय जों वानसुगै दङ एबं जों बनो स्कुल रगो थांनानि एबं बुइरक रुनानि जों चाइटुगलायनाय जों बेबस्था खालायलायनाय तो जों तिनियो इरफायै जों गोबांको रां तै माइरं मुसुम रुमैया फानो किसासा चलिद्रबनि बागै जों ब्रंनो याफालायनाय तो ब्रंनोबो जों माया नाङो कारण चिनि तिफ्रासा बुकुं बारा जों बखा दुख नांफानो तिनियो तिनि ब्रंनि नुगो जों सफायजा ब्रंनो जों सुबामानि बिसिंतै तै आं इरनि जारा पारानि बरक दंनाय बरंनोबो आं कयनाय नरबो किसा ब्रंनो लखला रगदि जोंबो समय माखला जोंबो नायनाय अनो जों ब्रंनो कग्रबो जाते ब्रंनि परासुना जाते दिस्टार्ब बुंयातै जों स्कुल गाहाम रगो जों वानसुगलायनाय जेखुनु स्कुल रगो जों दायरनानि चेष्टा खालाय